आंनि खानाया नाथाय जाबाय, आं मानि मथे बावखो? हेल' लोगोफोर, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। ओमफ्राय आंहा दाख्लै मामिनि खानाय सिनखालिनिफ्रायनो भिडिअ माने होनो मोनाखै आरोना, भिडिअ लादोंबाबो माने एडिट खालामनो टाइम मोनाखैमोन आरोना। मानो होनबा जोंहा मामिनि खानाय हाखालिनि अखानायैनिफ्रायनो माने खोथिया फुदों आरोना। ओमफ्राय बेस्थ'मोन, आं फुहैयाखै थेवब्लाबो ओमफ्राय भिडिअ एडिट खालामनो टाइम मोनाखैमोन आरोना। ओमफ्राय नै जोंहा मामिनि गस्लाया जा मोजां मोजां सिखारदों आरोना। नैबेखौ जोंहा मादैया लाबोदोंमोन दाख्लै जोङो न'आव थाना हाबा जाहैदोंमोन ना, इसानि मादैया लाबोदोंमोन आरोना। बेखौ जा समायनाखानि लोगोफोर। ओमफ्राय बेखौ जा हाबा जाहैनाय बाजैया लाबोदोंमोन आरोना। जों हाबा जाहैनाय आदानि हाबायाव थाङाखै होनबा, बे बाजै गोदान मोन, बाजै गोदाना हरफादोंनो। ओमफ्राय गावथ' फैयासै बाजैया, आङो लेंहरदोंमोन। ओमफ्राय बे बाजैया टाइम मिलायैखाय फैयासै आरोना। ओमफ्राय नै बेखौ बिमाय बिमानैया लाबोदों आरोना। मा होनो राजाया जोंना बिमानैजों बिमायजों लानानै फैदो। बेखौ खानाय हाखालि गानखादों आरोना। बेखौबो नै जा मोजां, बेबो गाननो समायसोदों फिसाजोखौ। आंथ' ओरैनोथ' बिदि गस्लाखौ बारा गानहोआ, आं गानहोयो खिन्थु बिफाया गानहोनो बायो आरोना, ओमफ्राय आं गानहोयो। ओमफ्राय नैबेखौबो बिमाय बिमानैया लाबोदों आरोना, राजामोनहानो गांनै लाबोखादों बिसोरो। आंनावनो सोंहरदों माखौ लानो होननानै, मबेया हामो होननानै आं खोन्थाहरखादों आरोना। फिसाजोआ ओमफ्राय मामा हरनाय मामा हरनाय जागासिनो नैबे गस्लाखौ। बिमाय बिमानै आरो गांनै लाबोबाय। नैबे आरो जोंहा गुमैया बायनाय आरोना, जा किउटखा नै बेबो। गस्लाफोरा ग्रोब ग्रोब जाजोबदों आरोना गासिबो। मा नोंहा सोर गुमै दं? आं थिखायराय दे, आं हमदोंना दे, खिथादो दे, बेखौसो लाबा दे। वाव, किउट किउटथार ने। सोर लाबो बेखौ? आं थिखोदोंब्रा र'। जा मोजां मोजां गस्लाफोरा नै कालारफुल कालारफुलखा आरोना, किउट किउटथार। गानहोबाय थानोसै दा गस्लाया बेना, बायनांला आरोना, जा बुरजा जाबाय बेनो। मोजां मोजां नै गस्लाफोरा। आंनि साइकेलखौ गुटिया बायदों, गुटि बि। नैबे साइकेलखौ आरो बिमानैया बायदों आरोना, गुवाहाटिनिया। बेखौनो खिथागासिनो गुवाहाटिनि बिया बायदों होननानै। ओमफ्राय नै फुथुलाखौबो जोंहा बिफानि लोगोफोरा लाबोदों आरोना, बेखौनो गेलेगासिनो नै। जि मोजां मोनदों मालाय गेलेनो, गेलेग्रा मोनसोदों। ओमफ्राय जि फुथुलाजों बिदिनो गेलेबाय थायो आरोना बियो नै। बिबैया ओमफ्राय नै ओंखामबो जाहोगोन थोरसियाव होननायखाय थोरसिबो लाबोलायदोंमोन। ओमफ्रायो गैया, ओंखामखौनो जाहोनाय जायासै। मारै मारै जाखो नेमफोराबो बावलायलांबाय, आंथ' मिथिया बारा। ओमफ्राय जाहोनायानो जायासै आरोना। ओमफ्राय आयना खानजंखौथ' बाहायनाय जाबाय खानाय सिननायाव, लाबोजोबदोंमोन आरोना बिबैया। दाउ मा थिखोनानै गेलेयो नालाय बिसिनियाव गेलेग्रा मोननायजों। साइकेल मोनदों मालाय, फुथुला फुथुला गिदिर गिदिरथार नै। सेन्देलखौबो गानबाय थायो मालाय बिबै लाबोनायखाय, बेखौबो गेलेबाय थायो। दै खुनथुंलायबाय हनै। नै ओमफ्राय जोंहा गामिनि आइनि फिसाजोआ बिबोनाङाबो सान्थिनि माला होदों आरोना। नै गानहोखाबाय फिसाजोआ, दल' गानहो जालायबावो। खारौ खान्दाय मैगं सायदों आंहा। नै खारौ खान्दाय दिनै गोखाजों जानोसै। आलासिफोर दंबावो आरोना, गुवाहाटिनि आइजों बाबाजों दंबावो। ओमफ्राय बिबोनांमोना दहाय फुङाव थांदों, जोंनो उथियाखैमोन, फुङावनो थांदों। सायगासिनो एवनोसै, मा होनो, खुन्दुरि ना मा होनो बेखौ भाजा एवनोसै। ओमफ्राय बिथिं दहायनि गोखाखौ एवगासिनो आरोना। नै बेखौ एवनोसैलाय दा। ओमफ्राय दालि गैयामोन, गेन्द्राया स्कुलाव थांबाय आरोना। ओमफ्राय दालिखौ होफैग्रोबाय आंनो, बेखौ संसै। दालि मिरामिस, मैया बेदरजों फिसाजों जाबाय, ओमफ्राय दिनै बिस्थिबार नालाय जोंहा मिरामिस जालायबाय आरोना। नै दा मा भाजा एवबावनाय जायो। दहाय फुंनि आलु बाथोनबो दंखायो आरोना। नै आलु बाथोनबो दंखायो फुंनि। दालि संसै, ओमफ्राय खुन्दुरि, ओमफ्राय गोखा, ओमफ्राय नायबावनि र' दा मा एवनाय जायो, नुगोन र' दायो एवबा। बोरो जोंहा थख्लाया मा हरा लाथाया फैनाय माबायदि नुदों नायनो फैनाय। महा खारखुमाखो आरो? आयो है, मा जादों? हा हा होनलाय, सामब्राम जाखुमा फैदों बियो। आयु, नोंनि खानाया बहा थांखो हो? आङो खानायखौ मैया माबायाव हाहैनायाव, पार्लाराव, माबायाव दखानाव हाहैनायाव खानायखौ लाना फैदों आरो। ओमफ्राय बेखौ दहाय थफ्लाखौ मा बुस्थु होननानै नायदोंमोन बियो। ओमफ्राय खेवना होदोंमोन आं। खानायखौ जरायदो मामि, बेयाव जरायदो होनगासिनो नालाय। हो हो, दुस्थ' ओंखाराथ'। थांसैथ', ओंख्रि संनाया आंना खामगोनथ'। लान्था मुवा मोजां गेले दे, गोलैलाबायगोन। एलाय सामब्रामखौ एफा बुरजा लाबोदों बेयाव। सामब्रामा एसे आंनो हर, हर, आं ओंख्रि संनांगौ। ए लान्थाथानो आं हारसिं दा थांखाबाय, रावबो गैया। इथिं फै, इथिं फै। नोङो खानाय सिनजाना माबायदि मोनदों? मोजां? मारै मोसाबावगोन दा? आयै लान्थाथानो गैला, नोङो लान्था थख्ला जाबाय। नोङो नानि ना राजा जाखो दा? हा हनै खर' नांसै। रानि ना राजा जाखो? हा अ राजा जाबाय नों गावहा लान्थाखाय जाजासो। हा बुरिबाय आइ आंहा ओंख्रिया आय, आय, आय। फिसाजोआ ओमफ्राय ओरैबायदि गाबगासिनो आरोना, आंखौ न'आव लिंगासिनो। नै गाबनाया नायदो। ओमफ्राय भिडिअखौनो खालामनो मोनासै आरोना। पनिर एवखांबाय, ओमफ्राय पटल पनिर भाजा, नैबेयावथ' गोखा, बेयाव आलु दं आरोना, आलु बाथोन, ओमफ्राय दालि, ओंखाम मिरामिस। फिसाजोआ महा थांलायखोथाय? थांसै जोंहा आइमोना दारागाव दुगैनो फैदोलाय एबाराव। 9टा 10टासो थाङो। ओइ मा हे गारि फैनोसै आबैमोनना। फै, न'आव दंखायो। फै मेथाइआ, फै लान्था। ओइनो फैमारबाय। फै, फैदो। थांदो दे मामिदो दे। थादे देनां। बाय बाय, देनां थांगोन दे आबै। हा बाय बाय आबै। ओइ नै बास फैबाय आबैमोनना, बे आबैनि बास गुवाहाटि थांग्रा। दायो ओमफ्राय मोनायाव संनो लालायबाय। नैबे मैथा बांगाल आरोना, दाख्लै आइमोनहा आंनो मुथासे मैथा बांगाल लाबोफादोंमोन। आङो मैथा बांगाल लाबोफा होननायखाय ओमफ्राय आं दायो मोनायाव खांख्रिखला एसे एवबाय आरोना। ओमफ्राय दहायनि खुन्दुरि भाजायाबो दंखायो। ओमफ्राय दा आङो मैथा बांगालखौ सयाबिनजों जागोन आरोना, मिरामिस नालाय सयाबिनजों गोथाव जायो आरोना मैथा बांगाला। नै ओमफ्राय दायो अखानायैनि भिडिअ जालायबाय लोगोफोर, रावबो गैया। नै फिसाजोखौ नेगासिनो आङो, फिसाजोआ गेलेबाय थादों आरोना। नै दायो फिसाजोजों दसे गेलेखांनानै दायो बिथिं दालि रुदों, ओमफ्राय थालिरजों आलुजों लाब्रा संबाय आरोना। दालि खारै जानो लुगैनायखाय आङो दालिखौ खारैजों जाबाय आरोना। दाख्लै थाव थाव जाबाय थानानै मारैबा जादों, बेखायनो दालिखौ रुनानै संबाय आरोना लोगोफोर। नै ओमफ्राय देहायाबो सुख गैया आरोना, उदैयानो मारैबा मोनबाय थादों। ओमफ्राय फिसाजोआ बिथिं गेलेगासिनो दङ, ओमफ्राय आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना, गेलेग्राजों गेलेगासिनो दङ। ओमफ्राय देहायानो सान्थि गैया आरोना, बेखायनो थावफोरखौबो मारैबा मोनदों नायनानै, बेखायनो आङो खारैजों संबाय आरोना लोगोफोर। नै।